हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो गासैबो मोजाङै दङ। गुवाहाटी इउनिभार्सिटिनिफ्राय गोदान मोनसे नटिस फैदों जेरावनोखि नोंथांमोना जायफोर एन्सार शीट आपल'ड खालामनो हायाखै भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम आरो जायफोरा एग्जाम लिरगासिनो दङ आरो लोगोसे फैबाय थानाय समाव एग्जाम लिरगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो जोबजासिम आसा खालामो लाइक खालामगोन आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामगोन। दा फै जों थांसे गोबाव खालामालासिनो अफिसियेल नटिस नायनोसै जे मा लिरदों। दा फाइनालि आं अफिसियेल वेबसाइटआव फैबाय। दा नोंथांमोना बेयाव फैनाय लोगो लोगो बेबायदि मोनगोन। दा बेयाव मोनसे इम्पर्टेन्ट नटिफिकेसन सफैदों। दा बेयाव नोंथांमोना नायबानो जाबायनो हेल्प एट दा कलेज लेभेल। दा बेखौ आं सिगाङावनो खिथाखाबाय लोगोफोर कलेजआ इमेल आइडि होगोन बेनिफ्राय फन नाम्बार होगोन नोंथांमोना बेयाव कन्टेक्ट खालामनांगौ आरो बेनिफ्राय बेयाव जासे जायाबाबो नोंथांमोना मोनसे खोथाखौ गोसोआव लाबानो जाबाय मोनसे गोदानै फैदों। दा बेनिखायनो जों नायनोसो फैदों मोनसे गोदानै फैनायखौ। थ' जों एसे गायाव बोख्लायनानै नायग्रोबावनोसै बेयाव माखासे इन्सट्राक्सन्स दं आरो दा बेखौ जोङो नायथ'ला दानि आं नोंथांमोननो खिथानोसै इम्पर्टेन्ट इनफरमेसनाव। दा नै लोगोफोर जायफोरा नोंथांमोना एग्जाम लिरदोंमोन इउजिआव जायफोरा एन्सार स्क्रिप्ट आपल'ड खालामनो हायाखै बा नोंथांमोना एन्सार शीट आपल'ड खालामनो हायाखै बेखौथ' मिथिखाबाय लोगोफोर स्क्रिनशट खालामना लानांगौ होननानै बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ स्क्रिनशट खालामना लाथार आरो नोंथांमोना कलेज लेभेलाव इमेल आइडिजों हरबानो जाबाय आरो बेसेबांखिनि जायाब्लाबो गिनांगौ गैया होनना बुंदों गुवाहाटी इउनिभार्सिटिया। दा आं नोंथांमोन दायो खिथानोसै फैदो जों नायनोसै अफिसियेल मोनसे इम्पर्टेन्ट नटिफिकेसनखौ। दा बेयाव बुंदों लोगोफोर जायफोरा टेक्निकेल प्रब्लेमनि थाखाय नोंथांमोना एन्सार शीट आपल'ड खालामनो हायाखैबा बेखौहाय आपडेट खालामगोन होनना बुंदों गुवाहाटी इउनिभार्सिटिया। बेनिफ्राय चान्स होगोन नोंथांमोना जेबो गिनांगौ गैया होनना बुंदों। जेबो नैबाव दङ लास्ट पेराग्राफाव जे बेयाव जेबो गिनांगौ गैया होनना बुंदों। नोंथांमोना जास्ट स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय। नोंथांमोना प्रुफनि थाखाय स्क्रिनशट खालामना लानो होदों नोंथांमोनखौ। दा नोंथांमोना जायफोर एरर जादोंमोन दा बेखौनो लोगोफोर स्क्रिनशट खालामना लानो होदों आरो नोंथांमोनखौ फैबाय थानाय समाव एक्सेप्ट खालामगोन जायफोरा एन्सार शीट आपल'ड खालामनो हायाखै। दा बेनिफ्राय जों एग्जाम शिडिउल नायोबा नोंथांमोना बेयाव नायनो हागोन आरो दा थार्ड सेमनि सोंगासिनो दङ गोबाङानो। दा जोङो थार्ड सेमनिखौ जों नायोबा जों गाहायाव फैनानै जोङो नायनो हायो। दा बेनिफ्राय जों एग्जाम शिडिउलाव फैनांगोन नैबाव। दा बेनिफ्राय जों एग्जाम शिडिउल्सआव जोङो बेयाव थुना होनोसै। दा बेयाव थुनाय लोगो लोगो जोङो मा खालामनो हायो अफिसियेल नटिस नायनो हायो आरो एग्जामनि दायो सोरनि एग्जाम जादों। दा बेनिखायनो जों आन्डार ग्रेजुवेटआव बेयाव थुना होबाय। दा बेयाव थुनाय लोगो लोगो बेयाव एग्जाम शिडिउला सोरनि ओंखारगोन नोंथांमोना नायना लाबानो जाबाय। दा रावनिबो गैया जास्ट सिगांनियानो दङ बिए बिएससि बिकम फिफ्थ सेमनियानो दङ नाथाय गोदानै फैयाखै थार्ड सेमनि जायफोर नोंथांमोना थार्ड सेमाव सोंगासिनो दङमोन दायो फैथ'वाखै आरो जेब्ला फैगोन आं नोंथांमोननो थाबैनो अफिसियेल नटिस मोनोब्ला आपडेटखौ होगोन। दा लोगोफोर गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे हानायसेबां शेयार खालाम जाहाथे जायफोर माने एन्सार शीट आपल'ड खालामनो हायाखैबा नोंथांमोना टेनसन लानाङा नोंथांमोनखौ गिनाङा होनखाबाय नोंथांमोनखौ हेल्प खालामगोन गुवाहाटी इउनिभार्सिटिया आरो लोगोसे कलेज लेभेला नोंथांमोनखौ हेल्प खालामगोन। थ' लोगोफोर बेनोसैमोन आपडेटआ।